सावगारियाव नुनाय जाय बर' आं दाख्लैबो आपडेट होदोंमोन 3 स्टार दा आं खौरां मोनफैबावदों रङियाखिनिनिफ्राय सासे अफिसार रेंकनि बर' सुबुङा जे जिउ गोमाजादों आखाइया खाख्रबनाय आथिङा खाख्रबनाय मानसिया फासि नांनाय दौलें खालामनानै दोननाय बायदि नाथाय बिनि जास्टिसखौहाय मानो बिनो रोङासै प्लास मा जामारदों पस्टमर्टम खालामखालि दाख्लै आंनो खबरखौ हरदोंमोन दिनैनि दिनाव मानो मोनफ्रोमबो खौरां मिडियायाव फैयासै आं शक जादों जोंनि बर'फ्रा मानो जास्टिस बिनो रोङा सासे 3 स्टार मामुलि नङा बेफोरबायदि रेंकखौ मोनहैनाया थ' दिनैनि दिनाव सिरि सिराय स्लिप स्लाप जानानै दं मानो सोरबाफोर खौरां मोनदों नामा गामि एरिया खिनिनि मा जानानै दं बिथाङा अन्नानै फोरमायनो हागोन थ' सोब खोथाया दोनथ'नानै दायो मोनसे खोथाबाव नोंथांमोना गोबाङानो नेनानै दंमोन गाबोननो जोबनानै थासिगोन जोंहा नैबे आगस्ट दाना बिनि थाखाय आं नोंथांमोन साफ्रोमनोबो रिमाइन्ड बा गोसोखांफिननो गोसो जायो थांनाय समावनो बेसेबांबा गोबावनि सिमाव जोंहा खोरोमदाव औवारि बिथां सारा बुंदोंमोन आगस्टनि सिगां सिगां सिमा बारायनाय खामानिया जाफुंजोबगोन खोरोमदाव औवारि जोंहा बड'लेण्डनिनो मुंदांखासिन निउस चेनेल बड'लेण्ड बुब्लियाव बेखौ फोसावदोंमोन दासिमबो नोंथांमोना नायनो हागोन दा आगस्टआ गाबोन सानसेल'सै 31 जोबसिगोन दा बे खेत्रआवहाय बिटिआर एकर्डनि आवथायाव थानाय सिमा बारायनायखौ लानानै जोंहा गफुर रायजोनि रायजो राजाफ्रा खाम जथा सिफुं लानानै मोसानाय बमा गावनाय जों मोनसे समाव नुदोंमोन दा जाम्बा जाम्बिया सोर जाखो आरो जाम्बा जाम्बि जानांनाय बर' रायजो राजाखौ सोर बानायदों अन्नानै नोंथांमोना खुगा सिननो हागोन जों खौरांल' फोसावनो हायो जाय गोमालांबाय बावनानै थाबाय बेफोरखौ नोंथांमोननो गोसोखांहोफिननो नैबेफोरखौ लाबोनाय जादों नैबेखौ बिटिआरनि जाय सिमा बारायनायखौ लानानै मामाया मोनसे खोथा होनाय लोगो लोगो सिएमआ गोबाङा रंजादोंमोन बमा गावदों नाथाय गोबाङा खोथाबो होदोंमोन जोंनि लिडारफोरा आगस्ट दाननि गेजेर माने सिगाङावनो सिमा बारायनायनि खामानिया जाफुंजोबगोन होनलायनानै खौरां फोसावनाया दिनै मा जाखो आं थांनाय समावबो नैबे खौरांखौ लाबोबावदों बावहाय आं मोनसे नुबावदों बाव लिरनायखौ नोंथांमोना नायनो हागोन बिटिआरनि सिमा बारायनाय खामानिया सोलिगासिनो 2025 मायथाइनि सिगां सिगां बिनि खामानिया मावफुंजोबजागोन बेखौ मख'नायखौ नोंथांमोना बावबाय जानो हागौ बेखौ मख'फादों जोंहा इउजि ब्रह्म सारनि फट'खौ होनानै होनाय बे दासिमबो गोमोरनानै थाङाखै दा 2025 बा जोंहा बिटिसि इलेक्शना बायहैबावगोन माने सारमोननो एसे सम नांबावगोन बर' रायजो राजाफ्रा एसे बुजि लोगोसे बाव लिरबावदोंमोन जोंहा सिमा बारायनायनि खामानिया मानो थाखाय थाद'दों होनबा दाख्लै प्रमद बर' सारमोन ओरै अरुणाचलाव थांनायखौ नोंथांमोना नुदों अरुणाचलजों गोबांथार सावरायबावनांगौ दं होननानै बाव फोरमायबावनाय जोङो बड'लेण्ड रादाबाव खौरां मोनदों बावहाय होदों जोंनि सिमा गफुरसिम जानांगौआ अरुणाचल प्रदेशजों गोबां सावरायनो गोनां दं जायनि थाखाय दासिमबो जायाखै बिथांमोना बेखौ फोरमायदों बे सावरायनो गोनां दंखौ सोर बुंदों जोंहा मानगोनां प्रमद बर' सार बेबायदि नोंथांमोना बेफोरनि सायाव मा बुंनो सानो जायफ्रा बेदर जादोंमोन सिमा बारायबाय होननानै दोबसि दोबला दामदोंमोन होननायबो जों खोनानो मोनो गफुरजों बिश्वनाथजों ओरैहाय जेसेखि आउट अफ बिटिआर दङ दिनैनि दिनाव बेफोरो नोंथांमोना जायफ्रा खोथा होदोंमोन बेफोरनि सायाव मा बुंनो सानो लोगोसे गाबोन सानसेल'सै 1 सेप्तेम्बरनिफ्राय फिन खेबसेबाव आरम्भ जासिगोन जायफ्रा उन्दै बैसोआव हाबा जानाय 18 बोसोर बैसोनि गाहायनि सिख्लासाफोरखौ हाबा जानाय बिथांमोन बायदिया फिन खेब गामि गामि हमजाफिनसिगोन होननानै एनाउन्स होदों आरो मोनसे गोनांथार बाथ्रा दंबावो दै आं नोंथांमोनजों शेयार खालामनो थांगासिनो दङ दाख्लैहाय जोंहा मानगोनां गबिन्द बसुमतारी सारखौहाय हिन्जाव लानानै खारदों होननाय बे सुबुङा मा जानानै दं दायो खौराङा फैनो थांबावगासिनो दं नेक्स्ट चेनेलाव फल' खालामनो हागोन थ' बेखिनियावनो फोजोबबाय नैबेयावहाय कमेन्ट होनो हागोन सासेया सासेनिखौ मा जाखो दिनै जोंनि सिमा बारायनाय आरो एग्रिमेन्टफोरा खोथाल' होफ्लानाय ना सम होबावनांगौ लिडारफोरनो